आङो बै खनसे खिथानाया जोंहा न' गोदान बानायदो देनां जाबा खिथागोन होननाया नै बेनो न'आ माबा आरोना नै बेयावहाय ओरैनो मानसिफोर फैबा जिरायग्रा माग्रा ओरैनो गांलाब खोबनानै दोनदों आरो नै बेबायदि सिम्पोलनो मालाबा मालाबा गारिखौलाय नै जोंहा बेयाव दोनो अब्लाबो बेयाव आरो बायदिसिनाबो दोननाय जायो नालाय बेनिखायनो मालाबा मालाबा गारिखौबो बेयाव दोननांगौ होननानै बेबायदि खालामनाय जायो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि DHWNSRI फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैदों आरोना दाखालि साननैसो भिडिअखौनो बानायनाय जाथाराखैमोन देहाफोराबो बारा सुग गैयाहाय लोगोफोर जिबायदि गगा मोननाय गुजुनाय जि जाखादो जों गामियाव ओमफ्राय आंबो जादों आरोना आंहाथ' एसेनि एसेथार ओमफ्राय बेफोरबायदि देहाफोरा सुग गैयाबाथ' भिडिअफोरबो बानायनो गोसो जाया नालाय बेनिखाय बारा भिडिअ बानायनायबो जायाखैमोन ओमफ्राय दिनैनि गोदान भिडिअआ जागोन जोंहा माबा दं नालाय सेल्फ हेल्प ग्रुप दङ ओमफ्राय फैसा रानगोन आरो जोङो दिनै ग्रुपनिनो बेसे बेसे रानगोन बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांसै जोङो माबा लन लादोंमोन आरो सिगाङावहाय खेबसे लाखांबाय 1 लाख ओमफ्राय बेखौबो राननानै मारि जोबखांबाय ओमफ्राय दा आरो बेखौ मारि जोबनानै आरो 2 लाख लालायबाय आरो ओमफ्राय बेखौबो दा रानगोन होननानै बुंदों ओमफ्रायथ' जोंहा लननि फैसा मोननायखौ रानसिगोन नालाय ओमफ्राय राननायनि सिगाङावनो एसे जोङो लन बख'नो थांनायावहाय मा मा खामानि मावनांदों बेफोरखौ एसे भिडिअ लादोंमोन नालाय ओमफ्राय देखायलांसै आरो जोंना लन मारिनाया 1 लाखआ जोबजोबाखैमोन फैसा नांबावगौ जादोंमोन ओमफ्राय बेखौनो ग्रुपनिखौनो एसे साननानै हिसाब खालामबाय थादोंमोन आरो आङो बेयाव एसे भिडिअ लानाय जादोंमोन ओमफ्राय हिसाब ओरै खालामखांनानै नै माबा फान्थाव फ्राय एवबाय ओंख्रिबो संदोंमोन ओंख्रि संनायनि भिडिअ लानाय जायासै ओमफ्रायो जोङो साननैसो सिगाङावनो बेंकआव थांखादोंमोन नालाय माबा उइथड्र फर्म लानानै बख'नो फैसा होननानै ओमफ्राय दा बे दिनाखालि जेबो जायासै जोंना खामानिया ओरैनो थांनानै ओरैनो फैफिननाय जादों ओमफ्राय उइथड्र फर्मआ जोंनाव फैफाखाबाय आरो ओमफ्राय फैफाखानायखाय न'आवनो एसे फिलआप खालामनानै लांखानोसै होननानै जाहा मुथुखौ देहाय नोंना आखर साइज जायो होननानै लिरहोदों आरो ओमफ्राय फिलआप खालामखानानै लाबाय नै ओमफ्रायहाय गगा मोनबाय थानायखायनो एकदम गावखौनो सायराब्राब नुदों अब्लाबो एसे भिडिअ लादों आरो ओमफ्राय नै लिरनायालाय लिरखांबाय स्टाम्पफोरबो बुनानै लाखाबाय सिगनेचार नांगौ जायो नालाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि ओमफ्राय जोंना स्टाम्पआबो सिगां बानायनाया गोमाबाय नालाय ओमफ्राय बेखौ बानायनायावबो आरो जोंहा टाइम लाबावदों बेनिखायनो नेबाय थानांगौ जादोंमोन आरो जोङो उइथड्र खालामनो थाखाय फैसाखौ ओमफ्राय बे स्टाम्प खालामनायाबो एसे टाइम लायो नालाय ओमफ्राय नेबाय जोङो नेनानै मोनबाय ओमफ्राय दाना बेयाव प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि सहि लानानै जोङो फैसाखौ बख'नो थांसिगोन फैसाखौबो जोङो बारा बख'आ बेंकआवहाय बाराबो गैखाया जोंना एकाउन्टआ मोननै नालाय मोनसेनिफ्राय बख'नानै मोनसेयाव मारिनाय इदि खालामगोन आरो लन मारिनायाव नांदेरगौ जानायखाय सोर सोर थांगोन नोंखौ बिजि थुगोन दे थुजागोन मिनिगौमोन मालाय जोङो बेंकनिफ्राय फैफिनबाय न'आवहाय नेक्स्ट दिनाखालि आरो ओमफ्राय दाना फैसाफोरा ग्रुपनिया आंनाव थाजोबो नालाय नै बेयावहाय दङ जोङो खस्थ' मस्थ'बाबो सानसेयावनो थांनानै एकदम खामानिफोरखौ मावबोनानै फैसाखौ बिना लाबोथारबाय आरो ओरैनोथ' जोंनो 1 लाखल'सो हरग्रोनो बायदोंमोन ओमफ्राय है जोंना ग्रुपआ इदिनो फैसाफोर लानानै खामानि मावो ओरियो नांगौ जादों होननानै जोङो थगायनानै बिना लाबोबाय आरोना नैहाय फैसा थफ्लाया बेयावनो दङ जिबायदि गिलिरखा 2 लाखल'आनो ओमफ्राय न'आव रावबो गैयाना दरजाफोरखौथ' मारिनानै गालांखानांसिगोन आजिखालिनि जुग सिगांनि जुग ओरैनोबा अनजिया फैसा थफ्ला लाखादों साबिखौथ' मारिबाय दा साबि दोननायखौथ' देखायनो हाया नालाय हेलेना मा मोनजाखो हा
आयौ खिथानद्रा आरो नोङो नायनो नायनो जानायखौ सिथाजोब्बाय गोथाव बिटा बारखाबाय दसेनो मोनागोन दा नै जोंना थफ्ला लाग्राया मना लाग्राया जाहानि आलासि रुपुलु आलासियानो फैदो दे गोजाननिफ्रायसो लागोन नामखौब्रा सोर लागोन बेखौ दे नोंनिफ्राय जागायलां नामखौ से नाम्बार होना जायोब्रा लाग्रानि नामखौल' गोसो बायदि लिर सोरनिफ्राय रा दिया नैबेयावल' नङा नैबेखिनियाव माबायोना ओरै खामना दलद गुदुंखौ इखिनियाव हो होमबानो हांना हाखायो जोङो सहैबायबो जायनि न'खराव थांनो होननानै जों लादोंमोन जोंना माने ग्रुपनि मिटिंआ ओरैबायदि जायो आरो मासाव बै मास मोनसेयाव बै सानाव जाब्ला मास मोनसेयाव बै सानाव बेबायदिनो सोलाय सोल' जाबाय थायो ओमफ्राय नैबे स्रानाव जानो गोनांमोन नालाय बिनिखायनो जोङो बे स्रानावनो थांबाय लननि फैसाखौ राननो थाखाय ओमफ्राय माइनि बोथोरखायनो मालाय जोंना सोरबा माइबो हायो नालाय ग्रुपनि मानसिफोरा गैमारा आरोना बांद्राय थाङाखै ओमफ्राय जाखिनि दङ बेखिनिजोंनो एसे हिसाबफोर खालामलाबायनानै बाहागो खालामनानै हरनोसै लाग्राफोरनो आरो लायैफोरनोथ' आरो जोंना लाया नालाय खावसे बिनिखायनो लायैफोरा लायै थासिगोन लाग्राफोरा लासिगोन होननानै जोङो नैबेबायदि बाहागो खालामबाय आरो जोंना फैसाफोरखौ मोनबाथाय सान्द्रि नङाबा दालायाव सानखायो ओमफ्राय एबारावबो सान्द्रियाव साननाय जाबाय आरो सान्द्रिया गोदानथार मोननो मालाय सान्द्रि गोदानावनो फार्स्ट फैसा साननो मोनबाय मालाय बिस्रा ओमफ्राय नै रानना होबाय फैसाखौबो जोङो 25,000 राननानै लाबाय आरो ओमफ्राय बेखौ जोङो खामानियाव बाहायनांसिगोन ओरैनोथ' लानानै माबाबाला ओरैनो खरसा खालामबा लाब जाया नालाय माबा मोनसे खामानियाव बाहायनांगोन ओमफ्राय खामानियाव बाहायनो होननानैनो लाबाय आरो ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोर एकदम जेबो गैया सायलाग्रा मेम'रिनि थाखायल' ओमफ्राय जायफोरा बेखिनि भिडिअखौनो नायनानै गोजोनदोंब्ला थेंक इउ आंबो जोबोर गोजोननाय मोनबाय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय